खुलुमबाय आंनि मुङा थरायना सामेलि बसुमतारी जिल्ला कार्बि आंलं लासो लांहिन मानिकपुर गामि भावरागुरि दुलाराय बाथौ गौथम लाइमोन आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै फरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो सानदों। आंनि फरायनो लानाय आयदायानो जाबाय बोराइ बाथौ। जागायबाय सोरगिदिं सोरजिसुमा संसाराव गिलु बालु सोमोनांथाव आबुं नुनो मोनो। सानथ्रहायै जोंलारि रायजो बुहुम मुलुगनि जिब जिबि बिफां लाइफांनि सोमजिनाय आरो उजिनायखौ थारैनो गनायनांगोन। आबुर गोनां बे मोनफ्रोमबो जथाय सोरजिनायनि आन्दोआवदि सोरबा सोमजिहोग्रा एबा बेंग्रा दंथारो एबा गासैबोदि सोरनिबा सायाव सोनारनानैसो दंजोबो बेयो थार। गोजोर नङै जिबि आरो लाइफां मुलुगनि असे सैथोखौ सं दाननानै नायोब्ला मोगथां नोजोराव जेबो नुनो मोना। बबेखानि आंग्रिखांनायासो बारासिन जालाङो। मोगथांनि थाइनै मेगनजों नुनो मोनै बे सैथोनि गुदिखौ गोरबोनि मेगनजों नायोब्लासो बेनि गासै गुमुरा बेरखाङो आरो बे गासै सैथोनि असे थुबिल एबा सैथोनि सासे सोरबा गिरिदि दंमारो बाथ्राया रोखा जायो। जायखि जाया मुवा एबा जिराद जानायनि गुदियाव जेरै सासे महरगिरि थायो बेबादिनो जायखि जाया उजिनाय एबा सोमजिनायनि गुदियावबो बिदिनो सासे गाहेला एबा सोरजिगिरि दंथारो बेयो थार। बिलात लाथारनि सोरजिनि गाहेला बेसादा जाबाय हा दै बार सान अख्रां जायखौ जों बाथौ होनो बेबो सोरजोंबा सोरजि हरजानाय जिरादसो। अब्ला बेफोरनिबो जाय सिगां एबा बोराइग्रोखा जाय बयनिख्रुइ गाहेलासिन बोराइ बेखौनो जों बाथौनि सिगां बोराइखाय बोराइ बाथौ होननानै गाबज्रिबोदों। बेखौनो मोनबा गाहेला बेसादनि बिगोमाखाय बा राजा अराय गोथां जोब रोङैखाय अबंलावरि अराय गोजोन बयनिबो गिरिखाय आनान गसाय बयनिबो सोरजिनि गुदिखाय सोरजिगिरि गुदि बिजौ मोनहासयिखाय इसोर होननानै गाबज्रियो। इसोरखौ जों दंथारो होननानै फोथायो नाथाय सिनाया मोनदाङा। बेनि महरखौ रावबो नुफेराखै बेनिखायनो सुबुङा बेखौ महर गैयै होननानैबो बुङो। जिबिनि देहायाव थानाय थैनो रोङै महर गैयै मोनदांमोनि सि एबा जिउआ बेनिनो सोरजिनाय गावबादि महरसे बेसाद। सिनि गिरिखायनो बेखौ सिजौबो बुंनाय जायो। सिजौआनो सिनि गुदि। सिया जेरै महर गैया सिजौहाबो बिदिनो देहानि महर गैया। बेयो अराय गोथां। बारजों राननो रोङै अराव खामनो रोङै दैयाव गोदोनो रोङै जामा जिया अराय आबुं सैथो। बेनि गोहोआ जोबनो गैया रावजोंबो सुजाया बे मिथियै बे नुयै जेबो गैया। बोराइ बाथौआ एबा सिजौआ मोनसेल' नाथाय सिया सानथ्रहायि दङ। सिनिफ्रायनो सिमा महात्मा धोरोमसुला सि धर्मात्मा मोदाय सि देवात्मा आरो बुहुत सि प्रेत आत्मा जायो। देहानि मायायाव मुहिनानै फोन लानो हायैयाव सि एबा जिउआ रांसार मिथा हासिं बे मोनथाम फुरियाव थांलाय फैलाय थलेन थलेन रायजो जाबाय थाफैनाङो। बोराइ बाथौनि सेराव अराय सम फोन लानानै थानोब्ला जों जेब्लाबो धोरोमारि आगानजों गोथार गोथों आरो गोजों लामाजों आगान सुरनानै गोरबोखौ आफा बोराइ बाथौजों खाजबनो हानांगोन। मानोना रांसारपुरिनि गाहेला आफा बोराइ बाथौआनो जिबि मुलुगनि थुबुर जाना थाहैनाय सिफोरखौ बाथौजों दानाय देहायाव सोहरनानै सोरजिनि थावख्रि रांसार मिथा हासिंखौ रनसाय हरगासिनो दङ। सि आरो सिजौनि गाहाय खुलिया रांसारपुरियानो। खुलुमबाय।